खुलुमबाय गिबियावनो दिनै फिन मोनसे गोदान आपडेट लाना फैबावदों आङो नोंथांनि गेजेरावहाय। दा बिराद साननो गोनां दिनै बर' मानसिफ्रा गारमासथियाव नाय माथो दा साननो गोनां बाथ्रा जोंनि बर' मानसिफ्रा माने बेबायदि जालांनो हमबाथाय बुजिस'नो हाला, बुजिब्लाबो बुजिबायदि जायो। मोनथिखानायानो मावो, मिथियाबो मावो। खालि एक्सिडेन्ट गावजों गाव गाब्रलायनाय, गावजों गाव जुजिलायनाय, बक्सलायनाय, बेल'सै आरो जेबो गैला। जौगानायनि अनगायै जेबो फैला आरो। आं एमजे ब्र'नि बिदि कर्ट मेरेज लानायखौ आं सिगाङाव एसे खोनाखादोंमोन, ओमफ्राय दा नै भाइराल जामारबाय बियो। मा नाममोन? मैदोम बसुमतारी। बिनि बे फंसे बाथ्राया बिराद गाज्रि जादोंमोन ना, JCB इन्जिन होननाया। मालाय JCB इन्जिना ट्राक इन्जिन ना मानसि इन्जिन गावसोर दङ ना, बिदि बुंनानै एखेबारे आरो बे उन्दै गथ'आलाय बिनि मा दाय मावदों? बिनि जेबो दाय मावाखै। बे गथ'खौ लानानै बेबायदि बुंनो हाया बियो। गावबो हाबा जागोन, गथ' गथाय मोनगोन, अब्ला गावनि फिसाखौ सोरबा गाज्रि रोखोम बुङोब्ला बखियोब्ला गाव मोजां मोनसै नामा? रावनिबो बिमा बिफाया गावनि फिसाखौ मोजां जा गाज्रि जा सोरबाया बखियोब्ला सोंखारियोब्ला रावबो मोजां मोना। दा बे बुंग्रा मानसिया गाव जेला हाबा जानानै गथ' मोनगोन, गावनि फिसाखौ सोरबा गाज्रि भाषा बाहायोबा गाव दुखु मोनगोन ना मोना? बे गथ' मानसियाहाय दुनियावसो जन्म जादों, दुनियाखौ सिनायाखै, दाबो बिमा बिफाखौ सिनायाखै। बिनि मा दाय दं? बेखौ मानो गाज्रि भाषा होननांगौ जाखो? बेखौ लानानै बिमानाव नांबायना? नंथारै बाथ्रा लानानै जाथारै भाषा बुंनानै मालायनि गोसोआव दुखु होनो नाङा। मालाय सुखि संसार रायजो जानायाव बिदिनो न'खरा बायो, बिदिसो न'खरा खावनै जायो। बिसिनि हाबाया सेप्तेम्बर मासावनो जाखादोंमोन सिगाङावहाय, ओमफ्राय दा बयबो आसरित मोनदों आरो। सोरबा 6 मास 7 मासजोंनो बोरै हाबा जाथावखो माथावखो होननानै एमजे ब्र'खौबो मालाबा गावनि भिडिअ बिदि होनोसै होननाय खोनादोंमोन आं। गावसोर उनाव मिथिगोन मादों होनखादोंमोन। दा खिथायनि आगोलनो बुंफ्रुना होबाय सासे, बुंदोंबो बुंदों, मोजां भाषा बुङाखै। JCB इन्जिननो फाग्ला फाग्ला मानसिनि देहा सोलेरा JCBआव रुजु जायो नामा? दा बाजैयाथ' पुलिस केस होनो होनबाय बेखौ। जुदि बे पान्था गेरलाया जुदि थांनानै निमाहा बियोब्ला बा फनफोरजों निमाहा बियोब्ला रैखा मोननो हागौ बियो। जुदि सिरि थाबाय थायोब्ला गनाय नङा बियो, पुलिस केस होजामारथारगोन। बुरबक आंनि भिडिअखौ नायफ्लांनोबा कन्टेक्ट खालायहर नोङो जुमाव, नङाबा दालि जल मोनजागोन नों थानानि। बुजाखौनो बेल खुनानै दुबाजों होजाबासो पुलिसफोरजों भट मोनगोन नोङो। सालायखौ मोन्दों होनना, खुगाखौ मोन्दों होनना बिदि बाहायजायो नामा? जाबा बुरबक हासदै लोंनासो हराखैमोन बियो। सानबेसे खारनांगौमोन नोंलाय पुलिसजों नागारजानो? लर गथारखाबे मानसिया। अनिलमोन बायदि खारनानै थांसै नामा नोंबो? सुबर्नमोन बायदि केस साबसिन नागारजाबासो बर'गोन दा बियो। जोंनि बर' समाजाव मा जालांनांगौ दा? खालि नंनायनि गावजों गाव एवथुलायनाय, एदावलायनाय, भाइराल फान्थाब फुन्थाबनि भाइराल, सोरनिबा माबा बेरायनायनि भाइराल, सानसेजों साननैजों साफा माने सानसेयाव मोनसे ओंखारखाथारो। इउटुब खुलिबानो नुखाथारो, सासे नङा सासेनि सोरनिबा भाइराल ओंखारखाथारो। खालायग्राफ्राबो खालायो नालाय जातनो। दा भिडिअखौ नायलाय नोंथांमोना, जातआ आंनावबो दङ, आंबो हगारना होगोन, नायलांदोल'। आरो जायफोर गोदान नायगिरि बिथांमोन नायदों, अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो, लाइकबो खालामना हो, लोगोसे बेल आइकनखौ थें थें देन दागौ दे।
आं जेब्ला भिडिअ आपल'ड खालामगोन नोंथांनिसिम स्क्रिनाव ब्ला नुजाहैनो दे नायलांदो जों सेप्टेम्बर मासावनो जोङो रेजिस्ट्रि मेरिज खालामदोंमोन कर्ट मेरिज जों कमप्लिट जादोंमोन जोंने सेप्टेम्बर मासावनो रसगुल्ला जानो लुगैदों गरम नालाय रसगुल्लाखौ मोनायावल' मोनजायो सानाव मोनजाया